सुंद'यैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय रायजोफोर जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांदोलाय एसे आगे पिछे सावरायबाय थाखानाय आपडेट्स जोङो बयबो मिथिनो मोनखानाय आरो जोङो बयबो नेनानै दङ बे आपडेट्सआनो जाहैगोन जोंहा नैबे फैबाय थानाय जितु 23 नाम्बार इनस्टलमेन्ट PM किसाननि सायाव सावरायनि PM किसानाव खालि बेवहाय हौवाफोराल' मोना आइजोफोराबो मोनो जायफोरना मुं दङ फैसाखौ मोनगोन आरोना क्रेडिट जानो थांगासिनो 23 नाम्बार इनस्टलमेन्टआ जोङो नेनानै थानि ना एकाउन्टफोरखौ एसे मोजाङैनो रेडि खालामनानै लाखादो आरो EKYC फोरा बयनाबो थिगैनो दंखायो जानांगौ ना EKYC थायाबाथ' फैसायाबो हाबनाय नङा नाथाय जोंनियाव मोनसे जोङो निउस नुबाय थानो मोन्दोंमोन जितु फार्मार आइडि बर्तमान फार्मार आइडिया जोंनियाव जाथ'खायाखैना दा जायोब्ला बेखौबो खालामनानै लानांगोन उननि समावहाय दा जियानो हक 23 नाम्बार इनस्टलमेन्टआ हाबनो थांगासिनो दङ बिनि सिगां जोङो एकाउन्टखौ एसे आपडेटैनो लाखियोब्लानो जाबाय फैसाया हाबनो थांगासिनो आरो बेबायदिनो मास बिथार जोंहा एकदम EKYC आ बयहाबो थाखाथारनांगौ आरो मोनबाय थाग्राफोरना प्रब्लेम गैखाया बे थिगैनो दंखायो अनलाइनावनो EKYC मारिनानै लाखानाय बियो बयनाबो थिगैनो दङ जानांगौ दा जोङो मुंफोरखौ चेक खालामनानै लादो एसे थारमाने बेबायदि नामफोराहाय जोंनियाव फैबाय आरो जोङो वेबसाइटआवनो थांनानै जोङो नामखौ चेक खालामनानै लानो हायो आङो फिन खेब आरोबाव दिनै खनसे स्क्रिनाव आङो लानानै फैबावगोन बेबायदिनो गोबांफोरना मुंफोरा फैखाबाय जायफोरना मुं फैबाय 23 नाम्बार इनस्टलमेन्टखौ मोननो थांगासिनो दङ PM किसानाव फैबाय PM किसान गब्द दिनाव थांबाय जोङो डाइरेक्ट नै बेवहाय वेबसाइटआ गेवखायो बिनिफ्राय जोङो गाहायथिं स्क्रल डाउन खालामबाय बेनिफिसियारि लिस्टआव थांबाय बेनिफिसियारि लिस्टआव फैनानै जोङो बेवहाय स्टेटखौ होबाय आसाम बिनिफ्राय जोंहा डिस्ट्रिक्ट दङ डिस्ट्रिक्टआ बिदिनो जायखिजाया बाक्सा होबाय माबा मोनसे होदो आरोना जायना जि गोलैयो बेबायदिनो बागानपारा होबाय जोङो बेवहाय भिलेजाव थांनो हायो साब डिस्ट्रिक्टखौ माबा मोनसे होबाय आरोना बेबायदिनो भिलेजफोरखौ गाव गावनिया जि जायो बेखौ होदो ओमफ्राय गेट रिपर्टआव थांदो अब्लानो बेवहाय गावबा गाव नामफोरखौ जोङो बेबायदिनो बरिया चेक खालामनानै लानो हायो आरोना मेल फिमेल गासिबो नै फैजोबखायो चेक खालामनानै लादो थाबैनो बेवहाय आपडेट जाखाबाय माने दिनैनि नै 30/05/2026 जों बेबायदिनो चेक खालामनानै लादो आरोना लोगोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय